क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया हाग्रा बिफाननि मावख'आव दिनै बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया हरखाबै नुजाफैदों। हरखाबै दावबायफैनानै महामायानि राजापारा पार्ट 1 आव जोबस्रांलांनो हमनाय सिगुन दावनि रैखाथिनि मुङै अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे सोरगिदिं रैखाथि बेरानि थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसनफैयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बग्रिबारियावहाय दिनै सेन राजापारा पार्ट 1 बे फरेस्ट एरियाया 150 बिगा दङ। बेवहाय साल बे हाग्राया 150 बिगाया साल दंफांजों बुंफबजोबनाय। जारिमिनारि होननानै बुंनांगोन जोंनि बिटिसि ओनसोलाव सिगुना गोमायै जोबलांगासिनो थैयै जोबनायनि लामायाव फैबाय। खिन्थु नैबेवहाय दा माखासे सिगुन दंबावो। बेखौ संरैखा खालामनायनि थाखाय बे ओनसोलनि मानसिफ्रा जोंनि सरकारनिसिम सानसेखालि चिफ सार्जन आंजों फैनायाव बे ओनसोलनि बे हालामनि मानसिफ्रा खावलायनाय बायदि जोङो बिथांमोननि खावलायनायखौ रैखा खालामनायनि थांखिजों बा जों बेखौ संरैखा खालामनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम जोङो आपिल खालामदोंमोन। गभर्नमेन्ट अफ इन्डिया दा बेखौ संरैखा खालामनायनि एसे फान्ड हरदों। बेखौ गायसननायनिनो दिनै सान। गतिके जोङो सिगुनखौ जेरैखि जायाबाबो नोंथांमोननि सांबादिकफ्राबो लोगो नांनानै बेखौ रैखाथि होनायनि राहा लामाखौ लानांगोन। साखाथियाव थानाय मानसिफ्रा बे सिगुनखौ फोथांनायनि थाखाय मा खालामनांगौ बेनि एवारनेस प्रग्रामबो जोङो लागोन। साननैसो उनाव जों बेखौ मावगोन। बे बेलायावहाय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा सांग्रां जानांगोन। डिपार्टमेन्टआ हाजोबा, डिपार्टमेन्टआ मेन पावार खम। गतिके ओनसोलनि मानसिफ्रा हमनानै हेफाजाब खालामोबानो बे जेंनाया जोबस्रांलांगोन। परबतजराया गोग्लैसोनाय हालाम बेखौ बयबो मिथिखागौ। दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै। खिन्थु जाय इउटिउबारा सोरखौबा सापर्ट खालामनानै सोरनिबा एगेन्स्टै बुंदों, आं बेखौसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। लास्ट 17 इयार्सआव हाग्रामाया बे ओनसोलनिफ्रायनो सासे आइजोखौ हाबा खालामदों। बे ओनसोलावनो बिहा बिहाव दङ। बे ओनसोलावनो बिनि बिबोनाङाबो लिडार ना। बे ओनसोलखौ 17 बोसोर बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो VIP गारि सालायनानै। खिन्थु बे हालामखौ बियो जौगाहोआखै। थारमाने बिथांमोननि आखुथाया खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइफोरबायदि। BPFफ्रा माने 99.99 लिडारानो बाल्थिंनि खांख्राइ। माबोरै बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदों आं? बाल्थिङाव थानाय खांख्राइफ्रा सोरबा मासे खांख्राइया बाल्थिंनिफ्राय बारग'नानै हायाव थांनो नागिरदोंबा बेखौ हमथायो। मानोना खांख्राइया जि आथिं दङ बे आथिंफोरनि गेजेरजों गुबुनखौ हमथानानै गुबुन खांख्राइखौ मालाबाबो जौगाहोनो नागिरबा गोजौ थांनो होनो नागिरा। BPFनि आखुथाया बिदिखायनो लास्ट 17 इयार्सआव परबतजराया गावनि बिहावनि एरियाखौनो डेभेलप खालामाखैमोन।